थांनाय हराव जोङो ओंखाम जाखां लोंखां गथ'फोरखौ फुथुनो होननानै बिसिनायाव हाबबायमोन। हाबना गथ'फ्रा उन्दुलांनायाव जों बाहेरायाव फेसाब खालामनो होनना ओंखारबाय। बे समावनो जोङो टाइमबो जायाखै होननानै 8:35आव ओंखारनाय जादों। जोङो टाइम जाथ'वाखै होननानै जों गामाखालिबो जोङो 10था गाहामसिम, मालाबा 10:30सिम थाखायो आरो। ओमफ्राय मैयानि बेलायावबो जोङो दासो 8:35 जादों होननानै जोङो दसे जिरायदोंमोन। जिरायना दै सै लोंदोंमोन, आथिं आखाइ सुदोंमोन बाहेरायावनो दसे। अखाबो गारबाय, कारेन्ट फैबाय होनना स्रां स्रां जिरायबाय थादोंमोन। बे समावनो जोंनि लांगोनाजों गंनै सिनाय मोनि पालसार गारिया थाङो। थांनायाव आं नाहरदोंबो, गारिनि शब्दखौ खोनासंनानै आं पालसार थांदों होननानै रायलायलायबाय आरो जों सानैजों, मालिकजों आंजों। दानाबा खाथियावनो एलपि स्कुल दङ, राङागरा गुदि फरायसालि। बेनि फोथाराव बे गारि गंनैया लाखिहैबाय। पालसार गंनैया लाखिहैनानै दसे थानायनि उनाव जों बिदिनो मालिकजों आंजों टाइम जायाखै होनना रायलायलायबाय थाबानो साथाम मानसिया फैबाय। सिदायैनो फैनानै एसे बे सिथ्लायाव लिंहरबाय जोंखौ। जों फिल्टारनि खाथियाव दंमोन नालाय, दै लोंखांनानै आथिं सुनानै जिरायनायमोन, आथिं रानहोनायमोन। दानाबा एसे ओरै फै होननानै लिंबाय, ओमफ्राय न'आव हाबनो थिनबाय। बेयावनो मालिकआ मानो हाबनो होननानै सोंबाय आरो। हिन्दीनि रायलायदों बिसोरो गिबियाव। हिन्दीनि रायलायनायाव मानो हाबनो होननायाव रलाय रलाय होननानै मालिकआ एसे हमनाय बायदि खालामदों आरो। बेयावनो सिलायखौ बरननानै बिसोरो पिस्थलखौ बरननानै मालिकआव बेयाव होयो, ओमफ्राय आंखौ खुख्रिजों गोदनायाव माबायो, हानो नागिरो आरो। ओमफ्राय सिङाव थांगोन ना थाङा, नोंसिनि जिउ नांगोन ना नाङा होनबाय आरो हिन्दी। ओमफ्राय बिदि होननायखाय जों र' र' खोथाया बेलेगसो बिफा, जोङो र' माबा मोनसे रायलायनोसै होननानै सिङाव हाबहैबाय। सिङाव हाबबा, सिङाव हाबनाय टिभि रुमखौ सिगां मोनग्रोयो। टिभि रुमाव कारेन्टआ जोंबाय थादोंमोन। बे जोंबाय थानायाव कारेन्टआ खोमोर, कारेन्टआ खोमोर होनग्रोबाय गावसोर एसे फावसायनानै। दानाबा कारेन्टआ खोमोर होननाय समाव बे टिभि रुमाव सुइसआ गैयामोन, फाखराव ओंखाम संग्रा रुमावसो दङमोन सुइसआ। बेखौ थांनो नागिरनायाव अबाव थांनो नागिरदों होननानै आंखौ फाथिबाय, सिलायजों फाथिदोंमोन। ओमफ्राय बे समाव आङो दरजाखौल' खुलिना होबाय, बेयाव दङ सुइसआ होननानै खोन्थाना होबाय। बेयाव थांना बिसोर कारेन्टखौ खोमोरहैबाय आरो रुम सिङाव जोंखौ सानैखौबो थौ थौ होननानै लाना थांबाय। सिरि सिरि था, सिरि सिरि था जाबाय आरो जेबो आवाज होनो होआसै जोंखौ। दानाबा मालिकजों जों थांबाय। मालिकआ बोरैबा जाजोब्बाय, माने ओरै माने एददो हुसखौनो मोनि, बोरैबा दांगा सांगा जाजोबखाबाय। बेखौ बिसिनायाव फज'बाय आङो। गथ'फोराबो बिसिनाया गुवारखा नालाय, ससेथिं उन्दुदों, ससेथिं जों उन्दुयो। दानाबा बिसिनायाव फज'बाय, ओमफ्राय र' र' सिरि सिरि रायलाय होननानै कारेन्टखौ खोमोरनानै रायलायबाय। दाथ' इलेकसननि केम्पिं सम, जोंनो दानो 1 लाख रां हर होननानै बुंबाय आरो बिसोरो हिन्दीनि बुंबाय। बे समाव हिन्दीनि बुंनायाव जोङो गोमोबाय मालिकजों आंजों, हाब मा फैसानि खोथा होननानै। ओमफ्राय बेबायदि गोमोनायाव नोंसोर हिन्दी बुजिगोन ना बुजिया, सावथाल रोंगोन ना रोङा होनना सोंबाय आरो जोंखौ। ओमफ्राय सावथाल रोङा जोङो, हिन्दीखौनो बुं, हिन्दीखौनो एसे एसे हायो आं होनना बुंनानै आं रायलायबाय आरो। ओमफ्राय बिदि रायलायनायाव नोंसोर फैसा हरगोन ना जिउ होगोन होननानै सोंबाय थाबाय जोंखौ। जोंनावथ' जेबो फैसा गैया होनबाय आङो। आं हौवानि खर'खौबो दांना बुंबाय, आंनाव जेबो फैसा गैया होनना बुंबाय। ओमफ्राय मानिथारैनो एखे साफ्रे सुफ्रे नाख्रे नुख्रे खालामबायानो, हौवाखौ गावथारनोसै। बिदि खालामनायाव बै गद्रेसा खुलि, गद्रेसा खुलि होनदों आरो। गद्रेस गोदान बायनाया आं बावाखै, मास मोनसेयानो जायाखै, आंनि बिदाया फैनानै आंनो गिफ्ट होलांनाय बे गद्रेस गोदान खाथियाव आंखौ साबिखौ खुलिनो थिनबाय। खुलिबाय आं, बेयाव खुलिजोबना होबाय, अपेनलि मोनथाम दरजाखौ खुलिजोबना होबाय आं। खुलिना गावसोर गोसो बायदि गथ'फोरनि जि, हासबेन्डनि गाननाय जोमनाय, आंनि लांगा दख'ना गासैबो जिनिसखौ गारग्लुंजोब्बाय रुमाव। ओमफ्राय फाखायाव गारग्लाजोबनानै उनावहाय जेबो मोनासै नालाय, ओमफ्राय अबाव लकार दङ बेखौ नायजोब्बाय। ओमफ्राय ड्रेसिं आयनायाव दङ लकारा, बेखौबो खुलि, बेखौबो, बे लकारखौबो खुलि जाबाय आरो। ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन, बेनि साबिखौ आं दाङाखैमोन, मालिकआसो लायोमोन, गावसोरनि साफात ग्रुपनि बायदिसिना लेखा दोनो होननानै। दानाबा बिनि मानि बेगाव नायबाय आं, मानि बेगाव नायबा साबिखौ मोनासै। बे समावनो जि नारा नाथा खालामबाय गावखौ, आंखौथ' साबि नागिर होबाय, गावखौ नारा नाथा खालामनो नागिरो आरो। र' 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 होननानै बादा होबाय आं। उनाव एखे द्रयारखौ बख'नानै सिंनि जा खोना बुस्थु दं बिसिनि साफातनि ग्रुपनि, बेखौ बरनजोबनानै खिथिबाय आं। जोंनाव जे न'ल' दं, जेबो गैया। जोङो एथ' गिदिर न' थानानै मानो लाख मोनसे फैसा गैया होनना सोंबावबाय जों। आं बुंबाय, बे न'आ जों लुनाय नङा, मालाय बिहावासो लुना होनाय होननानै जि बुंबाय आं। ओमफ्राय आंखौ बुंनोनो होआ, लासै बुं, लासै बुं होनो, सुब सुब बुंबाय थायो, आवाज मत करना होनना बुंबाय थायो आरो हिन्दीनि। उनाव सासेयाथ' जाबाय, ओइ बायद' मने मने थाक, मने मने थाकबो होनलायलांबाय हारसायैनो। हारसाबो रायलायबाय, हिन्दीबो रायलायबाय, बर' रायलायासै आरो। ओमफ्राय मोखाङाथ' खोबथेजोबनाय, आं सासेबो सिनायासै। सासे गाहाय, सानैया गोजौ गिदिर, गोजौ गिदिर, सानैया गोगोम गोगोम खाथेजोबनाय आरो। ओमफ्राय बे समावनो सासे बाहेरायाव थानाया, "सार, गारि दङ" होनना गावसोरनि रावै बुंहरबाय। "हा, गारि दङ।" साबि बिबाय, आरसि बिबाय, इन्सुरेन्स बिबाय। बे खोनाखौबो आं बुंजोब्बाय, इन्सुरेन्स गैया, आरसि दङ। ड्राइभिं बिबाय, ड्राइभिं गैया होनबाय आं। ओमफ्राय आरसिया हर, आरसिया हर होनबाय। गारिनि आरसिखौ लानानै फै जाबाय। बे समाव फनबो फैदों बिसिना, जि आथुर आरो 10 मिनिटनि सम, एक ओरैबायदि आथुर। दानाबा बिसोरो फन फैनाय आथुरजों, आंबो आरसि नायगिरनाय आथुरजों हौवानि मानि बेगाव नायबाय। बे समावनो आं भटार आइडिजों पान कार्डजों, खोमसि नालाय, हौवानि बिखुंजों गारखुमाना दोनहरबाय। आङो बिसिना सायाव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय आरसिखौ बरननो हाबाय। आरसिखौ स्केनिं खालामनायमोन आरो आरसिया। बेबो स्केनिंसै, बेबो स्केनिंसै होननानै आल्लानि गोदनाखौ सेरबाय आंखौ, बोरैबा सेरखाबाय गोदनाखौ। ओमफ्राय सानाय मोनबाय आं। ओमफ्राय आरसिया बोरो होननानै मालिकनाव सोंथाबाय आं। बेनो बेनो, बेयावनो दङ होनबाय थाबाय। मानि बेगाव नायगिरबाय मोना। उनाव बे समावनो फायरिं हरबाय आरो बाहेरायाव, थाम होननाय खोनाखाबाय। ओमफ्राय ओरैबायदि गोमबाय न'आबो, ख्रिं होनजोब्बाय। जों थाल मारिजोब्बाय आरो खोमायानो। उनाव एकदम फन फैनायबो आथुरथार, गावनाबो लाबायना, गावसोराबो जि थांनो आथुर। बे आरसिखौनो लानानै ओमफ्राय ओंखारबोबाय बिसोरो। ओंखारबोनायाव जोङो ओंखारबोबाय नालाय, दरजाखौ फांज्रिना गारबोबाय। जोंथ' सिंनि रुमाव थाबाय, टिभि रुमनि दरजाखौ फांस्रिना गारबाय, ओंखारबोबाय। ओंखारबोनाय थांनाय बायदि नुनानै एसे नायख्रेंखौ हरबाय दरजाखौ खेंनानै। बेखौनो जोंखौ बे सिथ्लानिफ्राय फाथिहरबावबाय, गावनो गावनो फाथिहरबावबाय। ओमफ्राय हाब, गावफिननो नागिरदों होननानै थाबनो हुबखौ मारिनानै दलद थाबाय जों। मबाइलखौ थांनोसै समाव बिसोरो मोथला मोसि बुद्लुनायाव, आरसि नायगिरनायाव मबाइला गान्दु सिंनिफ्राय थल थब गोलैयो आरो आं गान्दु सिङाव दोनखुमादोंमोन मबाइलखौ। खोमसियाव बायदिसिना नायगिरनायाव आं मबाइल दोननायखौ गोसोआव दं नालाय, बेखौ दोनखुमा हरनायाव बिसोरो आरसि नायगिरबाय थानायाव, गावसोरनाव थस दंना, थस लानानै आरसि अरिजिनेल नायगिरनायाव गान्दुखौ बोदलानायाव मबाइला थल्ल' गबाय, मबाइलखौ लांबाय। उनाव बे आरसि बरनाय समाव फैसाया 500 दङ होननाया हर, 200 दङ होननाया हर, 500बाबो हर, 200बाबो हर होनबाय। सासेया आजावबाय, सासेया बियो। ओमफ्राय आंथ' होबाय नोंसोरनो, दहायनो होबाय आं, नै बेगाव गैला, बेगाव गैला होनना खिथिजोब्बाय आं। जि थांनो आथुर आरो आरसिखौ लानानै, माबाखौनो दुप्लिकेटखौनो लानानै, स्केनिंखौनो लानानै ओंखारलांबाय बिसोर। बे ओंखारलांनाय, बे नाहरनायाव, गुलि फाथिहरनायाव जों दरजाखौ मारिना थाबाय, थाङाखैदां होननानै थाबाय थाबाय। दसे उनाव खोनाबाय पालसारनि गारि गावनाय आवाज। जोंनि लांगोनायावबो स्टार्ट होआखै, साबिखौबो लांखादों गारिनिखौ। फाखानि आलमारि दंमोन नालाय, बेयाव दोनखादोंमोन जों लांदाङावनो, बेयाव साबिखौ मोननानै लांखादों। होमबाबो जोंनि न'आव गारिखौ, जोंनि गारिखौ स्टार्ट होआखै आरो स्कुलसिम नारना लांदों बिसोरो। स्कुलसिम नारना लांनानै ओरै पालसारबो गाबबाय, बे जोंनि गारियाबो गाबबाय। ओमफ्राय थांबाय थांबाय होननानै जों गथ'फोर सानैखौबो बामखांनाबो लानो हाला, गिदिर गिदिर माबाबाय नालाय, 10 बोसोर जाबाय सासेयाथ'। बामखांनो हायिनि जों उफाय गैया, गेटखौ मारिनानै न' खाथियाव, मबाइलबो गैला, लांजाबाय, न' खाथियाव खारलांब्रबबाय जोङो। बिबै बिबौ जानाय दं, बिसोरबो थांबाय। आसरित जादों आरो आं, सोरबा मोनथिनाय मानसिफोरासो मावखो ना माखो। एथ'बां रुम थासेन्दियावबो जोंखौ जों थाग्रा रुमाव लानानै जोंनि गद्रेजखौ बेबायदि बुलुन हैबाय आरो। मा मा लांखो? सिङाव। बिसोरो? दायो ओरैनो मबाइल गंसे, गारि आरसि लांबाय। गारि मा? गारिनि आरसि ग्लेमारमोन आरो माने। ओमफ्राय फैसा 700 लानानै थांबाय आरो। जोंथ' दायो सोरखौ सन्देह होनो, मानसिखौनो सिनाय मोनासै, खाथेजोबनाय। ओरैनो बिसोरो इलेकसननि खोथा बुंदोंबाबो, केम्पिंनि खोथा बुंदों, डाइरेक्ट माबे पार्टिनि होननानै नामबो थांखियाखै। जोङो रावखौबो दुसिनोबो थाङा। माने जोंबायदि खेथियकनि न'खराव बेबायदि 1 लाख गाहाम दाबिनाया अयनाय इनायनि खामानि जादों आरो बेफोरो। जोङो मावनासो जानाय, खुद गावनो खेथि खालामनानै जों गावनो फाननानै जोंनि गथ'खौ फोरोंदों जोङो। जोंहा गथ' हौवासा गोजा सानै दङ। जों गावनो खुद खरस खालामनानै गावनो खुद गावनो फोरोंनाय जों गथ'खौ। मबाइलखौबो जों बावाखै। नैबे अनलाइन क्लास जानायावसो जोङो अनलाइन क्लास खालामनो थाखाय, फिसालानि थाखाय जों बायो। बे मबाइलजोंनो आं गथ'खौ फोरोङोमोन अनलाइन क्लास। दिनै एबसेन्ट जाबाय। मैया फोरोंदोंमोन आङो, हिन्दी साबजेक्ट जादोंमोन। ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरो जोंबायदि खिथियक मानसियाबो जुदि गावनि जायगायाव, गावनि न'आवनो जुदि बेबायदि दम होजानांगौबा, जों रावनिबो इनाय खामानि मावालासिनो बेफोरबायदि जोङो। आरो जाथायनि सायाव दासिम माने पुलिसनि सेराव साफिदों नामा नोंस्रा? जोङो दायो पुलिसनि आखायाव गथायना होबाय। मैया फैदों खाथिनि एसआइ, असिबो फैदों, खबर लाफैदों। गामिनि दिनैनिफ्राय खबर हरनायाव फैबाय, खबर लाफैबाय, दिनैबो फैदों। गोबां दुखु जाबाय आरो जोङो दायो। सासे खेथियक मानसियाबो माने गामियारियाव थानानैबाबो रायजो जानो हायो, ओरैबायदि अबस्था। जोङो जिपि हौवा जा हा एसे होलांदों, बेयावनो एकदम खुद गावनो मावनानै जानायमोन आरो जोङो। रावनिबो सायाव थगायनानै जानायबो जोंनाव रेकर्ड गैफेरा, रावजोंबो सुथुर जानाय जों रेकर्ड गैफेरा। जेराव खिथागा जोङो हौवा हिन्जाव सानैजोंनो मावो, गायो, फानो। जोङो उदालगुरियाव फानहैयोमोन आरो मैगं। आंखौ बे पिस्टलखौ बरननानै बे खर'आव बिदियाव होबाय आरो। ओमफ्राय आंथ' सानबाय, ओमफ्राय हाब, माथो बेलेगसो होननानै उनाव सिन्था खालामबाय आंबो। ओमफ्राय आरो थाङै थाङै नैबे आंनि मिसेसखौबो गोदोनायाव सिखा होबाय। ओमफ्राय न' सिङाव लांबाय बिसोरो, थ' न' सिङाव थ' होननानै। ओमफ्राय ओरै थांनानै लोगो लोगो बै लाइटफोरखौ मा खोमोरनो थिनबाय। खोमोरनो थिननायाव लाइटखौ खोमोरजोब्बाय बिसोरो। ओमफ्राय उनाव न' सिङाव सोबाय जोंखौ। न' सिङाव सोनानै आंखौ बे सियाराव माबानानै बिसिनायाव। औ, बिसिनायाव फार्स्ट माबानाय जादोंमोन। ओमफ्राय उनाव ओरै खोलानि रुम मोनसेयाव लाबोनानै माबा सियाराव फज'नानै दोनबाय आंखौ, ओरै थुथाबनानै सिखाबो गोदोनायाव होबाय। ओमफ्राय आं एकदम गिनानै हुस गैला मानसिया। ओमफ्राय गद्रेजखौ खुलिनो हिनजावखौ माबा माबा खुलिनो थिनबाय। ओमफ्राय फार्स्टआव फैसा दाबिबाय बिसोरो फैनानै। फैसा दाबिनाया बेनो माने इलेकसन केम्पेइननि थाखाय फैसा जोंनो 1 लाख नांगौ, 1 लाख हर, 1 लाख हराबा नोंसोर जिउखौ होनांगोन, जिउखौ होनो ना फैसाखौ हरनो, बिदि होनबाय आरो। ओमफ्राय जोंथ' फैसा गैया, जों खेथियक, खेथि मावनानै जाग्रा, जोंनाव थाइसेबो थाया फैसा, बेखौ बुंनाय जाबाय आरो। जों बुंदोंमोन। ओमफ्राय बिसोरो जबरदस्त खालामबाय, माबा बिदिनो हानो नागिरो आरो गावनो नागिरो। ओमफ्राय गद्रेजखौ खुलिना होबाय। गद्रेजखौ खुलिनानै होनायनि उनाव बे माबायाव गारनबाय जि, माबा जिफोरखौ गारनजोब्बाय, नायजोब्बाय, जेबो गैया, जेबो मोनासै। ओमफ्राय उनाव दसे बिदिनो थाबाय, 5 मिनिटसो थांबायमोनदां। ओमफ्राय बाइकखौ बे उनाव थानाय सासेया नुबाय, "अ, माथो बाइक दं" होननानै हिन्दीनि रायलायबाय आरो। ओमफ्राय जे बाइक दं होननाय लोगो लोगो साबि ओमफ्राय आरसि बिबाय। LIC। इन्सुरेन्स बिबाय। ओमफ्राय उनाव आरसिखौ हरबाय। आरसिया बे माबामोन, स्केनिंमोन। ओमफ्राय आरो "हाब, माथो आरसियाबो स्केनिंसो" होननानै बिदि बुङो आरो बिसोरो। अरिजिनेलखौ हर होनदोंमोन। आंना भइसआ बारा थिग जायाखै खोमा। ओमफ्राय माने बे समावनो फन हरबाय औ, ओमफ्राय बिदि खालामबा माने ओरै सासे लोगोआ, बे गावसिनि लोगो प्रथम, बिसोर साब्रै नालाय, ओमफ्राय बिसोर फन खालामबाय थाबाय। फन खालामहरनायाबो रायलाया आरो होनो। ओमफ्राय बिसोर माबायोना आरो। साबि लानानै उनाव आरसिखौ मोनबाय। साबिखौ खुलिनो थिनबा आथुर जाबाय मानसिया आरसिनि। उनाव साबि लाबाय, आरसि लाबाय, ओमफ्राय मबाइल लांबाय। मबाइल लाबाय। ओमफ्राय फैसाया जा दं होननानै बिना लांबाय। उनाव जा दं बेखौनो हरदो होनबाय। 700 जालांदों आरो फैसाया गासै बेखिनि। माबाफोर बुंनांगौ? थांनाय समाव दम होलांदों। सोरनोबा इनफरमेसन। इनफरमेसन होयोबा आरो फैफिननाय जागोन होनना बेखिनि। माबाफोर सन्देह जादों नामा, सोर फैदों मादों? सन्देहखौथ' दा मा बुंबावनो, सिनाय मोनाखै मानसिफोरखौ। बिदि रावजोंबो आंथ' रावजोंबो बिदि सुथुर गैयामोन। आं सासे खेथियक, मैगं फानै फानै जाग्रा आङो। बुधबार सुनिबार गारि गंसेजों आं लाङोमोन। दुखुनांथाव खोथा, दा गारियाबो गैला। दा दुखुनांथाव जाना फैदों आंनि थाखाय। आं बारा बुंला, बेखिनियानो। बेनिफ्राय बे फायरिं होदों होननाया थांनायनि एसे सिगां, मथा मथि 2-3 मिनिटसो सिगां होदों आरो बिसोरो। ओमफ्राय दसे थांनाय लास्ट फन फैबावदों बिसिनि, बे फैनाय लोगो लोगो थांबाय। खैथा गावदोंमोन ओरैनो? मोनसे हरसे। बिसिनि माबाफोर थालांदों ना? थालाङाखै, थालाङाखै, मोनाखै, थालांथावथ' नङा। जाथायनि सायाव दिनैसिम माने पुलिस स्टेसनाव एफआइआर होबाय नामा नोंसोर? होनाय जाबाय, होनाय जाबाय। आं दा बेखौनो खावलायनो नागिरदों, दा सरकारा गोख्रों राहा लाथों, जाहाथे उनाव बेबायदि जाथायफ्रा दाजाथों, बेखौ आं खुथारै खावलायनाय जायो। सरखारनिसिम। राङागरा समाज आफादाव बुंनो थाङोबा मख'थाव जोहोलाव दङ। माजबाद समस्थिनि बिथां सरन बर' MLA बिथाङा निस्सय बे हाबाखौ मावनांगोन। आरो बेनि सेराव दंबावो जोंनि सागानगिरि धीरेन बर', बिथाङाबो बे गामिनिनो। बिथांनि गामियाव एसेबां गोजौ थाखोनि बिबान थासेयावबो दाखायथि भाबै जोंनि गामि समाजाव हाबनो हादों, बेयो अन्नाय जादों होननानै आं दिनैनि समाज आफादनि जानानै फोसावहरनाय जाबाय। राङागरा समाजाव जि जाथाय जालांबाय, बे जाथायनि सायाव थाबैनो गाज्रि मानसिफोरखौ हमनानै जेल जाहोनांगौ, नङाबा फासि जाहोनांगौ। बेखौ गामि आफादनिफ्राय आं गनतान्त्रिक अधिकार हिसाबै, जोंनि मोनथाय हिसाबै आं खावलायबाय। आच्चा, बेयो जोंनि खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोआव थानाय जि राङागरा गामि, बे राङागरा गामियाव मैया हरनि समाव जि मोनसे जाथाय जाबाय, बे जाथायसालियाव जों दख'रा आफादनि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सार आरो जों दख'रा जयै फैनानै दिनै खौरांखौ सुलु लाफैदोंमोन। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो मोन्दों जे गोबाव समनि गेजेराव जोंनियाव बेबायदि जेबो जाथाय जाथ'वाखैमोन। नाथाय नैबे जाथायखौ जानायाव जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रों रावजों सोंखारिनो लुबैदों। खारन जाथाय जानाया दिनैसिम 24 घन्टा जानो थांगासिनो दं। दा बे समावबो प्रसासना दायनिगिरिखौ दिनैसिम हमनो हायाखै। खारन दायनिगिरिखौ हमनो थाखाय गोबां क्लु बिथांमोना मोनलांबाय, जेराव मबाइल मोनलांदों आरो जेराव बाइक मोनदों। दा बैफोर क्लुफोर थासान्दियावबो दिनै नैबे 24 घन्टा जानो थांनायावबो जुदि उदालगुरिनि जि प्रसासन बिथांमोना जुदि दिनैसिम बे समसिम जुदि हमनो हायाब्ला जों आसा खालामदों उननि समफोराव जों गनतान्त्रिक भाबै दख'रा हिसाबै जि राहा लानांगौ जों बेखौ लागोन। आरो जों बेखौल' बुंबावनो लुबैदों जे गोबां ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे जोंनि जायफोर राजखान्थि भाबै जोंनियाव गोबां दङ। दा बिनि गेजेराव नै जाय जाथाय जाजाग्रा बिथाङा जोंनि UPPL सापर्टारमोन। नाथाय जों ससियेल मिडियायाव बेखौ नुबाय थादों जोंनि UPPL supporter बिथांमोनखौ गोबां समाव न' बां सिफायनायजों लोगोसे लामा दथाफोराव बेबायदि एटेक खालामनायखौ नुदों। जों बे समाव बुंनो नागिराखै जे उमुक राजनितिक दोलोआ खालामदों, बेखौ जों बुंनो नागिराखै। नाथाय जाथायखौ नायनानै जों बेखौ नुबाय थादों जोंनि UPPL दोलोआव थानाय जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना गोबां बे समाव दुखु खस्थ' मोननांबाय थादों। जों आसा खालामदों दख'रा हिसाबै बा UPPL जों सापर्टार हिसाबै उननि समाव बे जानो हाया। जों दख'रा हिसाबै बेखौ जों गोख्रों रावजों सोंखारिबाय, जायखि राजनितिक दोलोआनो जाया मानो बे जाथाया जानो मोना। जों बेखौ दख'रा हिसाबै गोख्रों रावजों सोंखारिनाय जाबाय।